hello सोर नायदों कमेन्ट हरदो दे फैद' सोरबा कमेन्ट प्लिज कमेन्ट दंना गैया जाखो मानसिफोरालाय CMM ब्लग सफैनो हादों आरोना गोजोननाय थाबाय दे CMM ब्लग हाय होनहरदों आरोना हेल' माबोरै खबर CMM ब्लग मा खबर खिन्थाहरदो CMM ब्लग CMM लाइक होनानै होदो दे CMM ब्लग लाइक होआखैबा CMM ब्लगा मा मोजांथ' दासान्दै मोजाङानो जानांगौ दे CMM ब्लग मा ओंख्रि जाबोखो CMM ब्लगा मा होनदों लाइक डान अके थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय मा ओंख्रि जाबोखो खिन्थाहरदो दे CMM ब्लग रावबो गैया माथो फैथाराखै ओमफ्राय माबेनि जाखो नोङो CMM ब्लग
जाथ'वाखै बरबारिनिनो बरबारिया माथिंजाय बाक्साथिं नामा बरमा बाक्सा इथिंजाय नामा बरबारि बिराद गरम जादों आरोना दिनै बोथोरा मानो एसे गरम जादोंथाय मिथिला आं सेमोन ब्लग मोनदों बाक्सा मुसलपुर खाथिनिनो आङो माने सानखादों आरोना बाक्साथिंजायनि खोमा होननानै बरबारि होननाय खोनाबाय थायो नालाय बाक्सा मुसलपुर खाथिनिनो दे कमेन्ट खालामदे सोर दंबावो आरोबाव कमेन्ट हरलाय प्लिज कमेन्ट दा दोननोसैबासो फैगोन ओमफ्राय मानसिफ्रा जे नार्जारि हेल' हाय जे नार्जारि आंनि एलबिआव बरायनाय थाबाय आरोना गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव नुजाथिफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय मा खबर मा खालामगासिनो जे नार्जारि मा होनदों मा ओंख्रि जाखोनो ओंख्रिया मामोनथाय र' गोसोखांनि आं फाथोजों मेवाइ गोखै रुनाय ओमफ्राय पटल आलु भाजि निरामिस आरोना दिनै जोंहा ओमफ्राय नोंसा मा ओंख्रि जाबोखो खिन्थाहरदो जे नार्जारि सिमेम ब्लगआ मा होनदों हाय जे नार्जारि होनदों आरोना जे नार्जारिखौ जे नार्जारि होनदों हेल' CMM नो जे नार्जारि मा होनदों थारुन नासो होनो अके थारुनजों ना थारुन माने थास' आरोना थास' बेदर जोंथिंजाय थास'सो होनो आरोना जोङो थारुनखौनो होनफ्लाङा जे नार्जारि मा होनदों नो ओमफ्राय खबर सबर माबोरै खिन्थाहरदो जे नार्जारि एलबि होदोंमोन नामा नोङो दिनै मोजां होनदों मोजाङानो जानांगौ दे होआखैनो अके CMM मा ओंख्रिनो CMM मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो मानसिफोरानो फैथारालै एलबिआव बारा आंनाव बावोसो ना मायोसोथाय आं बायमान थाङो मालायफोरनाव आंनाव फैयानो
जे नार्जारि मा होनदों आयु नोंना 5K नि बारा दं दासो नायसनदों आंनो औलै साबसक्राइबाराथ' 5K मानि दं भिउआनो जाथारा माथो एसे चेनेला बोरैबा जाबाय नामाथाय आंना CMM मा होनदों थास'आथ' गासिबो थास' बिनिबो गावबागाव मुं जेरै थारुन आसुनो थास'आबो मा होनो गावबागाव नाम थायो आरोना आं जेबो थास'नि नाम मिथिया अकल थास' बै माबाखौ गिदिर गिदिरखौ थास' मा होनोमोनलाय र' थास' दुदालि ना मा होनो बेखौल' मिथियो आरो ओमफ्राय दा मेसेङाव जानाय थास' बेदरफोरखौ मिथियो जे नार्जारि औ CMM इउ आर राइट नो थारुन आसु माने आसु थास' आरोना मनिटाइस जाबाय नामा नोंना होनदों आरोना CMM आ जायाखैलै मनिटाइस जायाखै आंना नोंसोरनासो जाग्रोजोबबावगोन मनिटाइस जागोना जानाय नङा दा ओमफ्राय जे नार्जारि मा होनो अबेनि नोङो आङो माबा धेमाजि सिमेन्ट सापरिनि सोमदोन कुक लाइक सनानो थेंक इउ स' माच सोमदोन कुक ओमफ्राय आंनि सफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय ओमफ्राय जे नार्जारिया मा होनदों दाबो जाया नोंनानो जायाखै आंना आं भिडिअखौनो होनाय जाया आरोना जे नार्जारि मा होननो आरो ओमफ्राय चेनेलखौ खुलिनायाथ' बिराद गोबाव जाबाय आंना 3 इयार्सआनो जालायलांसै आरोना ओमफ्राय आङो गेजेराव बिराद गोबाव दोनथ'ना थाहाबनाय बायदि जादों आरोना ओंखायनो मनिटाइस जायासै बिदिनो माबाफोरा खमायलांजोबना थाबाय आरोना माथो खालामनो आरो ओमफ्राय दासो गोदान होफिननाय जाबाय आङो थेवबो दाबो रेगुलार होआ आरोना मालाबा मालाबाल' वाट्स टाइमा बेसेबां जाखोनो आवार्सआ कमप्लिट जायाखै आंना दे आवार्सआ 2000आनो जायाखै आरोना सोमदोन कुक मा ओंख्रि जाबोखो खिन्थाहरदो खबरफोरा माबोरै थांखोना माखोथाय दाबो रेगुलार होनाय जाया आरोना भिडिअफोरखौ मालाबा मालाबाल' गोसोखांबाल' होयो आङो ओरैनो चेनेलखौ फोथांना लाखिनो होननानै दे कमेन्ट खालामदो कमेन्ट जे नार्जारि मा होनदों वाट्स टाइम जायाखैबा हो डेलि 1 आवार्स हो लाइभनो औ माब्लाबा माब्लाबा होसिगोन आरोना दैलिथ' होनाय जाया ओरैनो मालाबा मालाबा आरो गेजेर गेजेर एलबि होसिगोन होबायानो आरो मैयाबो होदो खोमा मैयाबो होदोंमोन ना मादोंमोनथाय ओमफ्राय CMM ब्लगा मा होनदों सोमदोन कुक लोगो खालामना होदोनो अके लोगो जालायदो आरोना सोमदोन कुक थांखो ना माखोथाय CMM ब्लगा लेंहरदों नोंखौ लोगो जादो दिदोमस्रि बसुमतारी हाय होनदों आरोना दिदोमस्रि बसुमतारी आंनि एलबिआव बरायनाय थाबाय ओमफ्राय थेंक इउ स' माच आरोना आंनि एलबिआव नुजाथिफैनो हानायनि थाखाय हेल' दिदोमस्रि मा खबर रेनु नार्जारि ब्लग हेल' आब'हाय आगै रेनु माबोरै खबरा खिन्थाहरदो ओमफ्राय गोजोननाय थाबाय आरोना आंनि एलबिआव नुजाथिफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय सोमदोन ब्लु नांगौ ना र' ब्लु होनि आङो होबाय दे सोमदोन कुक ब्लु होबाय आङो ओमफ्राय रेनुआ मा होनदों रेनु आगैया मोजां आब'नो मोजाङानो जानांगौ दे रेनु आगै लाइक होआखैबा लाइक होनानै होदो आरोना रेनु आगै ओमफ्राय सोमदोन कुकआ मा होनदों CMM नि भिडिअ नायनिनो अके नायबानो जाबाय सोमदोन कुक ओमफ्राय लोगो जालायलायदो आरोना CMM जों ओमफ्राय रेनु आगै मा होनदों मा ओंख्रि जानाय आब'नो जोंहा ना ओंख्रिया मा
मेवाइ गोखै रुनायमोन आरोना ओमफ्राय पटल आलु भाजि ओमफ्राय जेनार्जारिया मा होनदों हेल' भागि मा ओंख्रि मोनजाखो होनो सोरखौ होनोथाय रेनु आगैखौ होनदों नामाथाय मा ओंख्रि मोनजाबोखो होननानै ओमफ्राय दिदोमस्रिया मा होनदों मोजां नोंनालाय मा आंनाबो दंसाबोसै बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो ओमफ्राय रेनु आगैया मा होनदों हेल' बाहागि ओंख्रिया दालि आलु भाजा नोंसिनालाय बाहागिनो दालि आलु भाजानो ओमफ्राय दिदोमस्रिया मा होनदों CMM खालामनो CMM दिदोमस्रिया नोंखौ लेंहरदों आरोना लोगो जालायदो जे नार्जारिया मा होनदों भागि थारुन नासो होनो थारुनजों ना होनो आगै रेनु बिस्राना जे नार्जारिना ना ओमफ्राय रेनु आगैया मा होनदों गोथाव भागि लाइभ होआ नामानो लाइभ होगोन ना होआ जे नार्जारि खिथाहरदो नों होदो भागि लाइभ दिदोमस्रि बसुमतारी ब्लुनो अके ब्लु होगासिनो र' प्लिज गिभ मी ब्लु प्लिजनो र' अके हरगासिनो र' ब्लु होबाय दे CMM आरो दिदोमस्रि ओमफ्राय रेनु आगैया मा होनदों दाहाय होनोसै बाहागिनो अके दाहाय होबानो जाबाय आगै रेनु थांगोन दे दाहाय नटिफिकेसन मोनबाथाय थांगोन आरोना सोमदोनखौ मा होनदों CMM लोगो खालामबाय कमेन्ट चेक खालामदो CMM सोमदोन खुगा लोगो खालामबायनो आरोना जे नार्जारि होनो हानाय नङा भागि एसे बेस्थ' खामानियावसो दंनो नंगौ नामा CMM मा होनदों दिदोम थांनि नोंनियावनो थांनानै नायदो दिदोमस्रिनि चेनेलाव CMM लोगो जालायलायदो आरोना नोंजों आंजों सापर्ट खालामलायबा सोर सापर्ट खालामलायनो होननाय जाबाय आरोना ब्लु लाखा आगैनो अके आब'ना आदाथाय लानि दे CMM होनदों अके होनदों दे लाइक होआखैबा लाइक होदो सोरबाफोर ओमफ्राय सोमदोनखौ मा होनदों गोदान गैलालै दाहायसो लासै लासै फैगोन खोमा गोदानानो गैया माथो मानसिफोरा दिदोमस्रिया मा होनदों अके CMM नो अके होनदों आरोना CMM ओमफ्राय सोमदोनखौगा मा होनदों आइडि दं नामा सोरबानो आंनावबो एक्सट्रा आइडि गैया आरोना सोमदोनखौ आं एक्सट्रा बिदि साब आइडि खुलियाखै आरो ओमफ्राय आंना मेन आइडिजोंनो आङो हरो ओमफ्राय जे नार्जारिया मा होनदों आं होबाय लाइकनो ओमफ्राय दिदोमस्रिया मा होनदों अकेनो दिदोमस्रि जे नार्जारि लाइभ होआ नामा होनदों जे नार्जारिया लाइभ होआनो दिनैयो दिदोमस्रि ओमफ्राय दिदोमस्रि आगैया माबेनिमोनलाय थांजोब्बाय नामा मानसिफोरा कमेन्ट खालाम दे कमेन्ट थांजोबखो ना माखो सोर सोर दङ दे कमेन्ट हरदो हरल'सो होनलायलांबाय ना कमेन्ट श' जायाखै ना
मा जाखोथाय कमेन्टबो हरला माथो ब्लुलाना खारजोब्बाय नामा आनलायथारो दिदोमस्रि मोनदों आं बाक्सानि आब' नोंलाय अबेनिनो आङो सिमेन्ट सापरि धेमाजि सिमेन्ट सापरिनि आरोना दिदोमस्रि आगै ओमफ्राय एनआर इनफ' मिउजिक सफैदों आरोना गोजोननाय थाबाय दे एनआर आंनि एलबिआव सफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय लाइक दान होदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर खिन्थाहरदो मा ओंख्रि जाखो बिराद गरम जादों आरोना दिनै बोथोरा बोरैबा मोनसे गरमथार मा होनदों सिएमएम ब्लगआ मेंलायबाय दिदोमस्रिनिफ्राय फैनानै मा नायबोखो दिदोमस्रिनाव थांनानै मा नायबोखो मेंलायलायनाय ना गोजानथार दिदोमस्रि आगै मा होनदों एनआर इनफ' लोगो गैयाब्ला लोगो जादो आंजोंबो एनआर लोगो जानो लिंहरदों आरोना दिदोमस्रि आगैया लोगो जालायदो ओमफ्राय मा होनदों एनआरआ मा होनदों थिग खोना नेट थाबथादोंनो नेट थाबथादों नामा नेट स्ल' जायामोनथ' आंनिया मानो नेट थाबथागोन दिनै दाबो थाबथागासिनो नामा एनार देर' कमेन्ट हरदो बेटारियाबो चार्ज गैया बावनानै एलबिसो होफ्लांलायलांबाय बेटारिखौ नायालासिनो दसेल' थानो मोनसिगोन आधा घन्टासोल' थानोसै
थांजोब्बाय नामा ना नेटासो माबायासै ना कमेन्टआसो श' जायासै। एनारा मा होनदों ब्लु हो 2 मिनिट अके ब्लु होनि र'। ब्लु होबाय आरोना एनार ओमफ्राय दिदोमस्रि अके जागोन दिदोमस्रिखौ होनदों आरोना थांगोन होनदों आरो एनारा नायहैगोन दा चेक खालामब्लानो जाबाय। ओमफ्राय एनारा मा होनदों हेल' होनदों आरोना माने नेट स्ल' जानानै थाबथादों आरोना माने कमेन्टआ आंनाव दासो फैदों। थांखो ना माखोथाय एनार नेट स्ल' जानानै थांखो ना माखो अन अके दङ होमबाना माने थांजोब्बाय खोमालै दिदोमस्रि मोना। मा ओंख्रि जाबोखो एनार? नोङो एल बि होयोना होआ? अन औनो ओं माने थाब ना मानो दिनै नेट स्ल' जाखोथाय आंना बुजिना मोनासै आं। ब्लु लानानै खारजोब्बाय दांलै ब्लु लाग्राफोरा गैला माथो। दिदोमस्रि आगैया मा मिनिखो CMM आंबो रिटार्न हरबायनो CMM चेक खालामदो दिदोमस्रि आगैया रिटार्न हरबाय होनदों आरोना। ओमफ्राय एनारा मा होनदों ओंख्रिया दालि जहल पटल आलु भाजानो एनारा मा होनदों आं एल बि होआनो ओंखायनो नुवा आरोना नों एल बि होआ होननानै। ओंखायनो नुस्राया आरो नोंखौ। एनारा मा होनदों ब्लु लानानै खारबाबो जेबो प्रब्लेम जाया गिनाङानो जेबो प्रब्लेम जायालै जेबो नङा। दिदोमस्रि आगैया मा होनदों CMM आंनिफ्राय फैना मेंलायदों ओंखायनो मिनिदों आंनो CMM आ नोंनिफ्राय फैना मा होनो मेंदों होनदों आरोना गोजानथारमोन खोमा आगै दिदोमस्रिनिया न'आ। CMM आ होनदों थांजोब्बाय नामा मा होनो सोमदोननियाव थांनायावनो सोमदोनकुकनियाव थांना फैबाय आरोना CMM आ थांखोना माखोथाय मिथिला आङो सोमदोनकुकखौ। दे कमेन्ट खालाम दे साब्रैमानि दङ सोर सोर दङ। फन फैना होदोंमोन आरोना ओमफ्राय CMM आ मा होनदों उनाव नायबाय थाबावगोन दे उनफोराव नायबाय थागोन दा मोनसे नायनानै लं भिडिअ नायनानै साब खालामना दोनबानो जाबाय आरोना ओमफ्राय उनफोराव नायबाय थानो हासिगोन नटिफिकेसन मोनबाथाय भिडिअ गोदान होबाथाय नायबाय थाबानो जाबाय। मा जाखो मा जाखो मा जाखो
लाइकखौबो साबदेल होबाय ना मानो सिमेमा आंनो फार्स्ट गोबावसिन थाबाय साहाबो गयबो जासिला नामा जासिगोन दसे गोबाव थाबावबाथाय आरो एसे गोबाव थाबावबाथाय जासिगोन आरोना साहा लोंनो लुगैबाय नामा नोङो सि एम एम दिनै जासियाबाबो गाज्रि मोननाङा दे माब्लाबा जासिफिनगोन आङो ओमफ्राय एनारा मा होनदों ब्लगसोमोन नामा आं सर्ट भिडिअआव कमेन्ट हरदोंनो औ दिदोमस्रि आगैनिखौ आङो बेबायदिसो नुदोंमोन दैले ब्लग ना मा बिदिसो नुदोंमोन आङो ओमफ्राय दैले ब्लगा माबोरै दिदोमस्रि ना माबाया इदि खालाम मेन नेमखौ दिदोमस्रि होदो खोमा आरो नोंनिया ना आइदिया मोननिथाय मिथिला आंबो दैले ब्लग बायदि नुबाय थादोंमोन आरोना बिपुल बड' 01 सफैनो हादों आरो ना गोजोननाय थाबाय दे बिपुल आंनि एड्रेस सफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय हाय फ्रेन्ड होनदों हेल' फ्रेन्ड मा खबर खिन्थाहरदो ओमफ्राय बिपुल मा होनदों मा खबरनो खबरा आंना मोजाङानो दे दंथ'यो बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो ओमफ्राय लाइक होना होदो बिपुल लाइक होआखैबा ओमफ्राय दिदोमस्रि आगैया मा होनदों एनआर इनफ'नो नोंगौ होनदों आरो ना माने दैलि ब्लग होनदों आरो ना आगै दिदोमस्रिनिया ओमफ्राय बिपुला मा होनदों मा ओंख्रि जाखो होनो ओंख्रिया ना बिपुल जों हानाया माबा मा होनो फाथोजों मेवाइ गोखै रुनायमोन आरो ना ओमफ्राय पटल आलु भाजामोन आरो ओमफ्राय बिपुला मा होनदों लाइक दा होनदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय एनारा मा होनदों दिदोमस्रि होनदों आरो ना ओमफ्राय एमके अफिसियेल आदा सफैनो हादों आरो ना गोजोननाय थाबाय दे आदा आंनि एलबियाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय लाइक दान होनदों लाइक दाननानै होनदों आरो ना थेंक इउ स' माच आदा एमके लाइक होना होनायनि थाखाय ओमफ्राय आइडि थाखायबो आरो ना थेंक इउ स' माच मोनबा आइडि हरदोंमोन ना आंनो नोङो ओमफ्राय बिपुल मा होनदों आं जा गोथाव मोनो फाथोखौ जानोनो नंगौ नामा ओमफ्राय आं जानो बारा मोजां मोनालै फाथोखौ माने मैगं मैद्रुबाथाय आं बारा मोजां मोना आरो थेवबो जासाबलाबायसै आरो ओमफ्राय बिपुला मा होनदों नोंना मा गामि मोनलायनो आंनिया ना माबा मा होनो धेमाजि सिमेन्ट सापरि आरो ना धेमाजि सिमेन्ट सापरिनि आङो ओमफ्राय नोंनालाय बिपुल नोंना मा गामिमोन आदा एमके मा ओंख्रि जाबोखो ना थांबाय नामा एमके अफिसियेल एमके आदा मा होनदों बाजै फैयाखै नामा होनो फैयाखै आदा फैयाखै माहायबा दं खोमा बाजैया बिपुल माने सानजारिसो आंना उदालगुरि डिस्ट्रिक्ट भेरगाव नों औ सानजारिखौनो होनो खोमा आरोना सानजारिखौनो होनांसिगोन सानजारियानो आरो जोंनिथिंजायखौ सानजारि होनो नालाय सानजारि नोगोर CMM मा होनदों आंनो रुना हो फाथोखौ अमा जानाय होगोन आंनो बिराद जानो हायो नामा जोंहाबो फाथो जाग्रा मानसिफोर दंसै आरोना हासबेन्डआबो बिराद जायो जोंना ओमफ्राय आं जानो सुखुवा बारा कनक गगৈ थेंक इउ स' माच कनक मुर एलबि आइपराखाने मा खबर होनदों आरोना खबरा मोजाङानो खबरটো ভালে বাৰু মোৰ তাৰপিছত আপুনি বড়ো ক'লে কথাটো বুজি পাবনে নাই জানো खबरा मोजाङानो ओमफ्राय बिपुला मा होनदों आंबो सानजारिसो होनदों आरोना सानजारि माने सानजारि ओमफ्राय मोनसेखौ मा होनथाय आं मिथिया आरोना गवालपारा ना मा होनोथाय माने बिदि नों दा रायलायनायावसो मिथियो ना मायावसो मिथियो आं मोजाङै मिथिला आरोना रायलायनायावनो सिनायो खोमा ओमफ्राय दिदोमस्रि आगैया मा होनदों एनआर इनफ' लोगो दंखायो नामा होनो एनआर आगैया नोंजों लोगो जानो ना मा होनदोंमोनथ' दिदोमस्रि आगै ओमफ्राय
CMM आगे मा होनदों बिपुल दानिसो लोगो जादोंनानो। अ बिपुलजों दासो लोगो जादों नामा? ओमफ्राय दिदोमस्रि आगैया मा होनदों MK अफिसियेल काम होनदों आरोना। MK आ दा थांखो ना माखोथाय दिदोमस्रि आगैया नोंखौ लिंहरदों आरोना। कनक गल निखि कनक गगै लाइक दिदिबा। ओमफ्राय मा होनदों बिपुला मन' जायाखै नामा दाबोनो जायाखै आंना मन'। ओमफ्राय बिपुला मा होनदों CMM लोगोखासोनो लोगो दंखायोनो आरोना CMM बिपुला। लोगो जालायलायदो लोगो गैलायलायाबा सोर सोर लोगो गैया। बेसे नांबावगौ वाट्सनो आवार्सआ कमप्लिट जायाखै आरोना 2000आनो थाङाखै आंनि आवार्सआ ओमफ्राय नांबावगौ एसे। एनारा मा होनदों दिदोमस्रि नोंना हेन्देलाव डिलेट ब्लगखौ दाननानै दिदोमस्रि बसुमतारी लिरफिननो। औ मानोना मेनैना दिदोमस्रि जाना दंना ओमफ्राय बेनिफ्राय लिरबानो जागोन। ओमफ्राय एनारा मा होनदों दिदोमस्रि लोगो खालामबायनो आगै दिदोमस्रि एनारा चेक खालामबानो जाबाय कमेन्ट हरदों खोमा बे। ओमफ्राय बिपुला मा होनदों बेसेनिफ्राय एलबि होनायनो। बेसेनिफ्राय एलबि होनाय माने टाइमखौ होनदों नामा? 38 मिनिट जाबाय आरोना 1 घन्टाबाथाय अफ खालामगोन आङो माने आंना बेटारि बारा गैया आं नायालासिनो एलबिखौ होना होफ्लांबाय ओमफ्राय बेटारियासो एसे प्रब्लेम जाबाय। CMM मा होनदों अलका नों बे एलबिखौ पाब्लिक खालामगोन ना प्राइभेट लाखिगोननो। आङो एलबिखौ पाब्लिक खालामगोन आरोना माने प्राइभेट लाखिबा जेबो लाब जाया आरोना मानोना वाट्स टाइमा बारा नङाना प्राइभेट लाखिबाथाय ओंखायनो पाब्लिक खालामना होयो आङो एलबिखौ मानोना सबबो नुनाय बायदि आरोना नायबासो वाट्स टाइम बारायगोन नालाय वाट्स टाइमनि थाखायसो एलबिखौबो होनाय जायोना। मा होनदों बिपुला मा होनदों नङा साबखौसो बुंदोंनो साबखौ होनदों साब माने आं 5K 4K बेसेबांबानिफ्राय होदों आरोना बारा एलबिबो होखायाखै आङो खेबबा 6 बारसोल' जादों नामाथाय बेसेबांसो जाखोथाय आं भिडिअ'आव थांना नायहैबा नुगोन आरोना गासैखौबो पाब्लिक खालामजोबखादों आङो। 4K बारनायनि उनावसो एलबि होदों आङो सिगांथ' एलबि होआखैमोन आङो। ओमफ्राय बिपुला मा होनदों दे होबाय थानो औ होबाय थानोथ' हायो एसे टाइमफोरा बारा मिलायाना ओंखायनो बारा होनाय जाया आरोना एबारनिफ्राय रेगुलार होनो नाजासिगोन र' माब्लाबा ओमफ्राय दिदोमस्रिया मा होनदों मिथिला दासो 7ता आनसाब जाना होबायनो। बिदिनो जायो दिदोमस्रि आगै माने भिडिअ माबा साब खालामग्राफोरा मा होनो एसे भिडिअखौ नायालासेनो माबाया आरोना साब खालामना होआ खोमा एसे लं नायनांगौ एसे गोलाव नायबासो साब जानानै थायो आरोना आनसाब जालांफिनो नङाबा। ओमफ्राय एनारा मा होनदों ब्लु लाखि बोखारदो अके ब्लु बोखारनांगौबा बोखारनोसै आङो। दिदोमस्रि आगै मा होनदों ब्लु लाखिदोनो अके लाखिसै थांसै नामा दिदोमस्रि आगै ब्लुखौ बोखारबाय आङो। CMM आ मा होनदों आंथ' लाजिनानैनो पाब्लिस मा होनदों पाब्लिस खालामाखैनो मानो लाजिनांगौ माथो आं मोखां नुजाया मा नुजाया मानो लाजिनांगौ ओरैनो रायलायनायावलाय लाजिनाङालै पाब्लिक खालामना होनांगौ मानो ओरैनो प्राइभेट लाखिना दोननाङाना प्राइभेट लाखिबाथाय जेबो लाब जानाय नङा एलबि होनायनि। बिपुला मा होनदों आंनाथ' टाइमखौनो मोनानो औ बे टाइमनिनो प्रब्लेम आरोना माने आंहा आरो स्कुलबो थाङोना ओमफ्राय टाइमा आंना मेनेज जाया आरो फुङाव हाखु दाखु थांनाय जायो 2थासोआवसो गनाय जायो ओमफ्राय आरो बेनिफ्राय मोनाखायोना मोनाबाथाय आरो मेंनाय मानाय ओंखाम ओंख्रि संनाय बायदिसिना खामानि थायोना जोंना हिनजाव मानसि नालाय
ओमफ्राय मा होनदों एनारा मा होनदों दिदोमस्रि लोगो खालामबाय दे नो दिदोमस्रि आगै लोगो खालामबाय नो एनारा ओमफ्राय दिदोमस्रिया मा होनदों अके एनार इनफ'नो अके होनदों आरो ना ओमफ्राय बिपुला मा होनदों आं डिउटियावसो दं दाबोनो नंगौ नामा ओमफ्राय मा मावो बिपुल सोंनोसै आङो खिन्थाहरदो सिएमए मा होनदों मोखां नुजानाय आंना थब्लाब्लानो मोखां नुजाबाबो जेबो नङाना ओरैबाबो ब्लग होखायो माथो मोखां नुजानानै जानला मानला होलाबायो जोंबो दिदोमस्रि आगैया मा होनदों नेम सोलायब्ला बेखौनो सोलायनांगौ नामा होनो नोंनिखौ मेन आइडिखौ दिदोमस्रिखौनो लादो मानोना दिदोमस्रियानो नोंना मेन जानानै दंखायो ओमफ्राय बिपुला मा होनदों हटेल लाइनावसो मावोनो जेबो नङा जायखिजाया मोनसे जब मावनानै थाब्लानो जायो आरोना जब मोनसे मोनबानो जायो जियानो जाया मानो फिसाबाबो मोनसे एंगेज जाना थानो हायो बिपुला मा होनदों इण्डियानि बाहेराव थांनो सानदोंमोननो इण्डियानि बाहेराव दायो मायाव दं होनबा नोङो मायाव थायो आउट अफ इण्डियायाव एसे खामानिफोराबो एसे बारा जायो खोमा ना इण्डिया माबानिफ्राय जोंनि बे इण्डियानिफ्राय पेमेन्टफोरखौ माने एसे बुरजा मोनो खोमा कर्नाटका हटेल कर्नाटकायाव थायो आरोना ओमफ्राय होनबा मेन न'आ मानि होन्दोंमोनलाय ना खिन्थाखांबायमोनथाय उदालगुरि ना मा होन्दोंमोन बिपुला मा होनदों दुबाइयाव थांनो नागिरदोंनो दुबाइयाव थांबा माहाजोन जासोगारो माथो गोबां मानसिफोर दं आरोना दुबाइयाव थांनानै बिदिनो बिराद खामायनानै फैयो आरोना मालाय हौवा मानसिफोरनि थाखाय जेथिंबो इजि आरोना माने गोजानाव थाहैला बायनानै खामानिफोर मावनो हायो जोङो हिनजाव मानसिफोरासो जायगायाव खामानि मावबा जेरावबो थांनो हाया मानो हाया जायो आरोना बांसिनानो आरो एसे माने हौवा मानसिनिख्रुइ हिनजाव मानसिनाव एसे गिनाय भाब थायो माने बेनि थाखायनो नायनोसै इसोरा मा खालामो पासवर्ड जाबाय दा भिजा नांगौनो नंगौ नामा पासवर्ड खालामखाबायबालाय आरो माथोखायनो भिजाखौ मोनबानो थांदो फिउ बिरलांदो कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ साथाम दङ ओमफ्राय सासेल' कमेन्ट हरबाय दं आरोना थांजोब्बाय नामानो थांजोबखो ना माखोथाय माथो साथाम दङ खोमाथ' ओमफ्राय दङ CID खालामदों CID आंबो बारा गोबाव थारला आरोना 1 घन्टा फुरा खालामनोसै 20 मिनिटसो थाबावनोसै रदै होनदों अके दे थांसै होनबा नोङो लाइकखौनो होथारासै आरोना मानसिफ्रा
comment please comment रावबो गैलाबाबो 1 घन्टा पुरा खालामना दोनसै आं 47 जाबाय 10 मिनिटल'सै आरोना 10 मिनिटखौ थाथारनोसै दे कमेन्ट हरदो सोर नायबाय दं कमेन्ट कर कमेन्ट दिदोम ब्लग्स आदा सफैनो हादों आरोना गोजोननाय थाबाय आदा दिदोम आदा आंनि एलबियाव सफैनो हानायनि थाखाय आंहा दासो जेबो नङा आदा दासो फैदोंब्लाबो जेबो नङा जिखुनु मोनफैनो हादोंथ' अनलायदो ओमफ्राय बारा गोबाव जाखायाखै आरोना आं एलबि होनाया ओमफ्राय मा खबर आदा खिन्थाहरदो मा ओंख्रि जाबोखो लाइक होबाय होनदों आरोना थेंक इउ स' माच दिदोम आदा लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना गैला थांजोब्बाय मानसिफ्रा बारा मानसि गैला दसे रायलायनानै ओंखारलांजोब्बाय इसोरबो आंबो बारा गोबाव थाला आरोना दिदोम आदा ओरैनो बेटारिया एसे माबा जाना दं माने आंना खम जाना दं जोबहां जाना दं दिदोम आदाया एलबि नामा नुथारला माथो CMMआ मा होनदों लोगो फैदोंमोन बेनिखायनो सिरि थादोंमोन नंगौ नामा CMMआ जोबजासिम थाथारसिगोन दे ओमफ्राय दिदोम आदाया मा होनदों हराव 10 जागोन ओंखामखौ नामा माने दिनै सानाव ओंखाम जायासै नामा आदा होमबा फुङावसो जायोनो फुङाव जोंबो फुङावनो जायो ओमफ्राय फुङाव खनसे ओमफ्राय हराव जायो आरोना मयना बाजै सफैनो हादों आरोना गोजोननाय थाबाय मयना बाजै आंनि एलबियाव सफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय हेलौ आगै सना लाइक हरबायनो थेंक इउ स' माच बाजै मयना लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय मयना बाजैया मा होनदों मा ओंख्रि जाखो आगै सना होनदों ओंख्रिया जोंना बाजै सना माबा आरोना फाथोजों मेवाइ गोखै रुनाय ओमफ्राय मा होनो बेखौ पटल आलु भाजि दिदोम आदाया मा होनदों आं एलबि होथ'लानो नंगौ नामा मानो होला होमबा नोंनाथ' मनेटाइज जाबायना दिदोम आदा ओमफ्राय मयना बाजैया मा होनदों हेल' आदा दिदोम गुड इभिनिं होनदों आरोना दिदोम आदाखौ ओमफ्राय मयना बाजैया मा होनदों गोथावथार दे होनदों गोथावआनो होनजायोसै ओमफ्राय नोंस्रा मा ओंख्रि जाबोखो बाजै मयना दिदोम आदाया मा होनदों नोंना मनेटाइज जाबाय दा होनदों जायाखै दिदोम आदा आंना मनेटाइज जाथ'वाखै ओमफ्राय दिदोम आदाया मा होनदों जाबायनो गुगोल एडसेन्सखौ मोनबायना दिदोम आदा नोङो
एप्लाइ खालामगोन ना खालामाखै? मयना बाजैया मा होनदों? भेरि भेरि कंग्रेचुलेसन्स आदा दिदोम होनदों। आदा दिदोमखौ कंग्रेचुलेसन्स जासिहरबाय आरोना। ओमफ्राय दिदोम मादैया मा होनदों? आयु मानो जायाखैनो। मानो जायाखै होननानै बुंब्लाथाय आङो दा मा होनबावगोन आरोना। दिदोमा दा माने बिराद गोबाव गारसोना दोननाय बायदि जादों आरोना आङो चेनेलखौहाय। ओमफ्राय भिडिअ'बो होथारिया बिराद गोबाव जानो। ओमफ्राय आरो सिगांफोरो जाय आङो मा होनो स्टेटास भिडिअ'सो होयोमोन ना दिदोमा दा सर्ट भिडिअ' होयोमोन। ओमफ्राय बेफोराव आरो भिउस जाबाबो माने वाट्च टाइमा बारा एसेबां बारायामोन आरोना। ओमफ्राय दासो आं ब्लग्स भिडिअ खालामनाय जाबाय, ओंखायनो आंनाव वाट्च टाइमा बारा बारायाखैमोन आरोना। ओमफ्राय दा जायाखैनो, आवार्सआ कमप्लिट जायाखै। ओमफ्राय मयना बाजैया मा होनदों? जोंहा सयाबिन मैथासो आगैनो। अ नंगौ नामा? गोथाव, सयाबिनजों मैथाजों गोथाव जायोथ'। एलबि होखांबाय नामा बाजै नोङो? आं फैनोनो मोनासै दिनै एसे बिजिमोन आं सानावहाय। दा मोनायाव फैबाथाय होबाथाय थांसिगोन आं। दिदोम आदाया मा होनदों? एप्लाइ खालामबायनो। अके मोनफैथ'वाखै आरोना दिदोम आदा, मोनफैसिगोन दे। कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय आंनिफ्रायबो दिदोम आदानिसिम। ओमफ्राय मयना बाजैया मा होनदों? अन दंनो। थेंक इउ आब' बाजै अन थानायनि थाखाय। मयना बाजैया मा होनदों? गोथाव संनो रोङाहाय आं आगैनो। गोथाव संनो रोङा। आंबो जानला मानला संलाबायो, गोथाव जाला गिदा जाबाबो जायाबाबो जानला मानला संलाबायो। खिन्थु सयाबिनजों मैथाजों एसे गोथाव जानाय बायदि मोनो आरोना, आरामसे फ्राय खालामना लाबाथाय। सिएमएम ब्लगआव मा होनदों? अमा खर' जानांगौ दिदोम भायनो। अमा खर' जानांगौ होनदों सिएमआ। ओमफ्राय दिदोम आदायासो होगोन ना होआ दा अमा खर'खौ? राजि जागोन ना जाया दिदोम आदाया अमा खर' जाहोनो? पेमेन्ट मोनबाथाय अमा खर' जाहोनांगौ आरोना आदा दिदोम। मोनफैथ'वाखै, मोनबा इउटुबनि गेजेरजों मिन्थिहोगोननो। औ मोनबाथाय नों ब्लग बानायखागोन दा दिदोम आदाया, ब्लगावनो नुखागोन। आं नायखादों नोंनि गुगोल एडसेन्स फैनाय ब्लग नुवाखै आरोना, ओंखायनो माने आङो फैथ'वाखै खोमा होनना सानदों आरोना। ओमफ्राय मयना बाजैया मा होनदों? आं दिनै जोबोद दुखु होननानै गाबबाय आरोना। मानि थाखाय? मा जादों बाजै? मानो एसेबां दुखु जाखो दिनैलाय? हेल' आदा माथो होलाया आंखौनो। मयना बाजैया आदा दिदोमखौ माथो हरगासिनो, आदा दिदोमा माथो होलायाखैनो। नुसनाखै खोमा बाजै मयना आदा दिदोमा, कमेन्टखौ नायसनाखै खोमा। खिथानो हाथ'वाहाय आगैनो। आयु मा जाखोलै बाजै? गोसोआव दुखु जानानै थायोब्लाथाय खिथास्रांनांगौ मानसिफोरनो, होमबासो स्रां स्रां मोनो। गोसोआव हारसिं सिरि लाबाय थाबाथाय डिप्रेसनाव थांनो नागिरो, टेनसना बारा जायो। ओमफ्राय एके अफिसियेल आदाया मा होनदों? अन थेंकिउ स' माच आदा अन थाबाय थानायनि थाखाय। एमके आदा सिएम मा होनो? आंबो दुखु मयना, थौ जोंहा बबेयावबा गाबहैनोसैनो। दैमा खर' हाजो गुदि बेबायदि जायगायावसो गाबहैनांगोन सिएमएम, रावबो खोनायै बायदि। नङाबा मानसिफोरा सोंगोन ना मा जादों होननानै। एमके आदाया मा होनदों? मानि सिन्था मयनानो। मानि सिन्थानो मयना होनहरदों एमके आदाया। बाजै मयना खोथाहरदो एमके आदानो।
मयना बाजैया मा होनदों गाबबायसो आरोना ओमफ्राय खुगा हमथेबाय CMMनि बुंनायखौ दुखु जासोखादों बे बिदिनो थानांसिगोन आरो दुखु सुखुनि गेजेरावनो ओमफ्राय दिदोमादै मा होनदों मयना सना LP फैला नामा होनदों खोमा आरोना फैला नामा होनदों ओमफ्राय मयना बाजैया मा होनदों जेबो नङा MK सना होनदों LP खौथ' मयना बाजैया मोनायावसो होयो आंहाथ' टाइमखौनो होसोख'नो हाया जालायलाङो ओंखाम जानायफोरा दासान्दि एसे लेट जाबाय थादोंना ओंखायनो LP खौनो नायनो हाया जाबाय दं 8टायाव होयोना बाजै मयनाया 8टासोआवनो होयो ओमफ्राय CM ब्लगआव गाबसोबाय मा जालायखो नोंहालाय CMM ब्लग मानि दुखु जालायखो ओमफ्राय मयना बाजैया मा होनदों फैगोन दे आदा हरनि 8 बाजियावनो 8टासोआव होयो MK आदाया मा होनदों मैया 5 हरदोंमोन होननानै आंनो औ MK आदा आङो कमेन्ट रिप्लाय हरफिनदोंमोनथ' नोंनो नों मोनगोना मोनाखैथाय ओमफ्राय थेंकिउ आरोना मोनबा आइदि हरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय आं नोंनिसिम बाजै मयनाना 2K जाथारसिगोन मालायसो मयना बाजैया मा होनदों मोजांना MK आदा होनदों बाजै मयना नोङो गगामुगआव थांगोना थाङा मोजांना MK आदा खबरफ्रानो मोजां नंगोना नोङा खोथाहरदो बाजै मयनाया सोंहरदों MK आ मा होनदों मोजांनो मालाय MK आदानिया जाबाबो लाब गैया गैनो मानो लाब गैया दे नोंना वाट्स टाइमा बेसेसो जाखो आवार्सआ दिदोमादैया मा होनदों बेसे जाखो मयना वाट्स टाइमानो बेसे जाखो खिन्थाहरदो बाजै मयना आंबो खोनासंलुबाय नोंना आंनिख्रुइ बारासो जाबावबाय बे आंनानो जाद्रायथारासै साबसक्राइबारा जि बुरजा ओमफ्राय वाट्स टाइमा ओमफ्राय आंना चेनेला गेजेरावहाय कपिराइटबो नांदोंमोन आरोना अनलि 2000 ल'थार नैलायथो 2000 जाबायानो आंना दे थांबावाखैसो मा जाबावगोन आंबो थिगसे LB होबाय थानोसैलै बाजै मयना LB होबासो जायो नालाय लाजियोसोनो माखौ लाजिनो दे गावना 2000 थांबावबायसो होबाय था दे LB नो होबाय थानोसै दे एसे नाजाबावदो जासिगोनथ' आरो बाजै मयनानिया 2000 ल'सो नांबावसिगोन आवार्सआ कमप्लिट जानो थाखाय बाजै मयना गगामुगआव थांगोन ना थाङा होनदो इउटुबार मिटआव जायाहाय आदा नाजाबाबो मालायफोरनि चेनेला इमान ग्र' जायो थाब थाबनो ओमफ्राय जोंना मानो जायाथाय भिडिअ लाबोनायासो कन्टेन्टफोरा मोजां जायाना जोंना कन्टेन्टनि थाखायनो इदि जायो हानाय नङा खोमा आगै होनदों आंबो थांनो हानाय नङा बायदि मोनदों एसे गोजानद्रायबो जाहैबायना थांनोबो मा जायो नायनोसै CMआ मा होनदों नोंसोरना मोजां LB होनो खम्बल खाख्लुबना लोमजादों होनना LB होनो आयु फाग्ला सोरलाय बे गरम बोथोराव खम्बल खाख्लुबनानै LB होनो हानोसै लोमजाबाबो जेबो जानाय नङा बे मयना बाजैया न'आव रावबो गैया जोंहानो जोंहालाय न'आव मानसि दङ थेवब्लाबो आङो एसे फैनाय माने एसे प्रब्लेम जायोना ट्रेनजोंनो फैनो हायो आरो होमबाबो माने
मा जागोनथाय नायनोसै र' मा जायो थाङोना थाङा। ओमफ्राय दैदेमादै मा होनदों जायाबाबो इउटुब नेम मोनबायथ'नो बेखौनो होननांसिगोन आरोना दिदोमादा इउटुबार होननानै मोनबाय होननानै फिसा फिनला इउटुबार जाथारा जोंखौ रावबो सिनाया बे आंनाथ' साननाया इदि सानो आं सिनायखाया बे मानसिफोरा होननानै बाजै मा होनदों आदा दिदोम मा ओंख्रि जाखोनो मा ओंख्रि जाखो आदा दिदोम खोन्थाहरदो। ना बाथोनसोमोन जोंहा होनदों आरोना आदा दिदोमा ना बाथोन। ना बाथोनजोंबो बिराद ओंखाम मोजां जानो हायो दे आदा दिदोम। गोरान गोरान जाबा हाब्रे बावलायोसो ओंखामा। बाजै हयनाया मा होनो सैमायाबो सिनाया बे जोंखौ ना आगै अलखा होनो सिनायाथ' आरो ओमफ्राय बेसे मा होनो 1 लाख साबसक्राइबार थानाय मानसिफोरखौनो बारा सिनाया गामि सिंनि सिं सिं जायगा जोंखोलाय सिनायनोसै बे मिनिनोसो ओंखारसोबाय आं सिनायस्राया जोंखौ रावबो बे न' खाथि खाथिनि नांजाबनायफोरा मिथिगोन आरो आदा दिदोमा सिनायजाबाय मालायनो औ आदा दिदोमाथ' सिनायजाबाय मालाय बेहा गोजान गोजाननि भिडिअ लाथारो मनिटाइसबो जाबायना आदा दिदोमना साननैसो बाबा भिडिअ लाबोबाय थाबा पेमेन्टबो मोनसिगोन मालाय डलारा कमप्लिट जाबाथाय सुनिसो नांखो ना माखो सानलायलाङो आं माबा होनदों दहायनो फैना दं ओंखाम संनो गारना एल बि आवसो बिजिथार थांनोसै आं ओंखामबो होला ब्लु लादोनो ओंख्रि संनो नागिरदों आङो ओंखामा मोनखांबाय अमा बेदर लायनो हरदों र' दसे थाथ'बाव अमा बेदर जाना थांदो आरो बे अमा बेदरनि हाथाया एसे गोजान जाबायना मोनफैख' हायाखै दे ब्लुखौ लानोसै आं होनबालाय आंबो दोनखानोसै आरोना बारा थाला आंबो अमा बेदर जालांला होमबा नोङो सि एम भिडिअखौनो नायजाया रावजोंबो भिउआनो बाराया आंनानो बिदिनोलै आदा दिदोम मा होनबावनो आरो दुखुथार मयना बाजै मा होनदों बहानि सि एम मा आगैनो सि एम एम मा होनदोंमोनलाय अबेनि माबानिनो बाक्सा बाक्सानिनो बाक्सा बाय फ्रेन्ड सि इउ सुन होनदों आरोना सि एम एम अके बाय बाय फैबाय थादे आंनि एल बि आव आंबो एल बि होबाय थासिगोन नालाय मयना बाजै मा होनदों आंनाबो नायजाया आदा दिदोमनो एखेलै बाजै मयना आंनाबो नायजाया मा जाबावगोन आरो ब्लगखौनो होनो बायो ओंखायनो बिबारि नार्जारि एस सफैनो हादों आरोना गोजोननाय थाबाय बिबारि नार्जारि एस ओमफ्राय आंनि एल पि आव सफैनो हानायनि थाखाय अलकाजि मा खबरनो खबरा मोजाङानो आंना नोंहालाय मा खबर खिन्थाहरदो ओमफ्राय दिदोमादाया मा होनदों सि एम एम आदै मा खबरनो सि एम एम आ थांनोसो नागिरबाय दिदोमादा थांबायसो खोमा मयना बाजै मा होनदों हेल' बिबारि सना दारि गोनांनो बिबारि सना दारि गोनां होनहरदों आरोना बिबारिखौ ओमफ्राय बिबारि आब' सि एम एम ब्लगा मा होनो अके बायनो अके बाय दे बाय सि एम एम थेंक इउ स' माच आंनि एल बि आव दसेब्लाबो बिराद गोबाव थाबाय आरोना नोङो थाजाबबाय 1 घन्टासो फार्स्टनिफ्रायनो जागायनायनिफ्रायनो आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय
थेंक इउ दै साबायखर जासिहरबाय। ओमफ्राय बिबारि मा होनदों र' मयना नों दुगि जाबायना मयनाखौ सेमायाव माबा सोर बाजैया मा होनदों दुगि नङा बिबायदि सना होनदों आरोना। ओमफ्राय दिदोम मादैया मा होनदों खमावबो मोनसे भिडिअआव 1K जाथारनांगौनो। औ 1K जाथारनांगौथ' आरो होमबाना वाट्स टाइम एसे बारायो नङाब्ला बे 200 300 400आनो जाबावा मायाव मा जानो। ओमफ्राय बिबारिया मा होनदों CMM दहाय लोगो जानाया आनजाबायसो होनो। भिडिअफोरखौ फुल नायाखैमोन खोमा ओंखायनो आनजाबाय। ओमफ्राय गेरेमसा बसुमतारी सफैनो हादों गोजोननाय थाबाय दे गेरेमसा बसुमतारी आंनि एलबियाव नुजाथिफैनायनि थाखाय। ओमफ्राय लाइक दान होदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय माबोरै खबर मा खालामगासिनो दायो। ओमफ्राय बिबारिया मा होनदों मयना मिथिखाबाय आंनो मयना बाजै मिथिखाबायनो। ओमफ्राय CMM मा होनदों र' थांला र' बादासो दिदोमा दा जांगिदानो थांला ना मानखो। ओमफ्राय दिदोमादै मा होनदों बिबारि बिनानाव सना फिथर मा खबरनो। ओमफ्राय गेरेमसा बसुमतारी हाय बाजै मयना होनदों। ओमफ्राय मिथिखो बिबारि सना मयना बाजै होनदों आरोबाव गेरेमसा आगै मा खबर होनदों आरोना। CMM मा होनदों आनजायो होआ आंनो आनजायोनो होआ दसे थाना हो होमबा नङाबा गाबोन कमेन्ट हरना दोनहर ओमफ्राय गाबोन बेक खालामफिन। ओमफ्राय बिबारि मा होनदों दहाय लोगो जानायफ्रा आंनि भिडिअ नायाखै ना आनजाजोब्बाय बेनिखायनो औ नोंना मा होनो LBआव लोगो जों जेनेबा लोगो जानो होननानै मानसिफोरा साबल' खालामना फैयोना भिडिअ नाया बिदियानो सब आनजाजोबो आरोना। ओंखायनो एसेबाबो भिडिअखौ नायथारनांगौ। ओमफ्राय आं दासो न'आव फैदों होनदों आरोना गेरेमसाया। ओमफ्राय बिबारि मा होनदों मा खबर दिदोमादा होनदों। ओमफ्राय दिदोमादै मा होनदों गेरेमसा आदै मा खबर गेरेमसाया मा होनदों मोजां बाजैनो। ओमफ्राय मयना बाजैया मा होनदों अन दंनो अके अन थाबाय थानायनि थाखाय थेंक इउ। ओमफ्राय CMM मा होनदों मोनथामसो फुल नायदों आं। ओमफ्राय मयना आं दुखु होनदों आरोना गाबसोदों। ओमफ्राय दिदोमादै मा होनदों बिबारि नोङो 2ID जों सापर्ट खालामबाय दहायनो। बिबारिखौ 2ID जों सापर्ट खालामदोंनो आरोना दिदोमादैया दहाय आंनोबो हरदो दिदोमादा। ओमफ्राय गेरेमसाया मा होनदों MK आ बुंदोंमोन नामा आंखौ दिनैनो। ओमफ्राय बिबारिया मा होनदों आंनि LBआव फैयैया मयना नों सानथाम जाबायनो बाजै मयना LBआव बिबारिनि LBआव फैयैया। ओमफ्राय दिदोम गाबोन फुङाव हरबावगोन। गाबोन फुङाव हरबावगोन होनदों। ओमफ्राय दिदोमादा आनजाजोब्बाय होनदों। ओमफ्राय मयना बाजै होनदों बुवाखै गेरेमसा आगैनो बावाखै गेरेमसा आगै होनदों। ओमफ्राय सम मोनाखै बिबारि सना होनदों आरोना। ओमफ्राय दिदोम अलका नोंबो आंनो गाबोन फुङाव हर आंबो हरगोन अके जागोन दे दिदोमादा आं हरगोन आरोना। ओमफ्राय दिनैबो सम गैया दासो सम मोनदों मयना बाजैया होनदों आरोना। ओमफ्राय बिबारिया मा होनदों जागोन दे मयना होनदों गाबसोनायखाय बुंदों नामा सानदों आंनो। ओमफ्राय दिदोमादैया मा होनदों 12ID जों हरगोन आं अके दिदोमादा हरबानो जाबाय। ओमफ्राय दसे थाथ' र' आं एसे मिनिटाव फैफिनगोन।
मयना बाजै मा होनदों अके बिबारि ओमफ्राय बिबारिया मा होनदों आंनो हरा दिदोमादा हरगोन ना हरा सोंदों ओमफ्राय गेरेमसा मा होनदों हेल' बिबारि मावजि खावब्लिदनो मयना बाजै मा होनदों थाथ' सना अलखानो अके बाजै दसेबाबो आंनि एलबियाव नुजाथि फैनो हानायनि थाखाय साबायखर जासिहरनाय थाबाय दे खामानि दंब्लालाय ओमफ्राय बिबारि मा होनदों एम खबर मा खबर गेरेम होनदों आरो ना ओमफ्राय मयना बाजै मा होनदों बाय बाय बिबारि अके बाय बाय बाजै सना ओमफ्राय आंबो दोननोसै आरो ना बेटारिया ल' जाजोब्बाय आंना ओमफ्राय बिबारिया मा होनदों बाय मयना होनदों आरो ना बाय बाय दे बाजै ओमफ्राय देदेमादैया मा होनदों नोंनो टु आइडिजों हरदों बिबारिनो दिदोमादा आं गाबोन नोंखौ बेक खालामगोन दे ओमफ्राय आंनावथ' एक्सट्रा आइडि गैया अब्लाबो आङो मोननै आइडिसो हरनो हागोन खोमा आरोना आंनि हासबेन्डनिबो दं नालाय ओमफ्राय गेरेमसाया मा होनदों बहुद मोजां आं गरमखायनो खबरा माने गरमखाय बिराद मोजां खोमा आरोना बेनिफ्राय दिदोमालाया मा होनदों बाय दे जागोननो ओमफ्राय आङो दोनथ'नोसै खोमा दे गेरेमसा ओमफ्राय दिदोमादा दोनथ'नोसै आरोना बिराद बेटारिया ल' जालांजोब्बाय अफ जाथारसिगोन आरोना मबाइला सिएमआ मा होनदों 5 रां हर आंनो कापसे लोंलांनोनो अके आं गुगोल पे खालामना हरगोन दायो 10 थाखा थाइबा नङा 10 थाखा हरगोन आं 5 रां नङा बायबायदि गाइसमोन माने अफ जालांथारनोसै आरोना मबाइलानो आंना ओमफ्राय आं दोनथ'नोसै कमेन्ट हरदोंना मादोंमोनथाय ब्लु लादोंमोन ना मादोंमोनथाय मानसिफोरा 10 थाखा हरगोन दे सिएमएम सिन्था खालामनाङा जोबजासिम थानायनि थाखाय आंखौ सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय ओमफ्राय बाय बाय सि इउ सुन एसेयावनो दोनथ'नोसै दिनै